ini media rokno जों दिनै आंखौथ' दिनै फुङावनो खबर मानो जोंनि कायसा कर्मी जोंनि सेंक्राक बेलाय दखानाव हामजाकनाय जोंनि ब्रह्मथानि वारियर्स सुधीर देवबर्मा मो इस्ट बेलबारि बिसि कुमथाया बाजार एकदम नांजाक बिनि लांमा दिनै मिया हरनि 11टा जराव चलांखा जों अमो जोंनि जतर फाइमानजाक फाइनाय जोंनि एमडिसि एक्सइएम जोंनि जतनो जोंनि सिनियर लिडार आमसे नायखौ दंनाय रक बेतन जोंरो फाइसक पाइलेखा बेनि फलानो बिना आत्मानो शान्ति दंथों रेस्ट इन पीस जों बहुत थांखा अखायाखै जों बिनि नखुं बिनि साजलारो दङ जोंरो खोना पाइखा बिनि बेसारक खरबुरि दङ ताबो खरनि कायजाखा तै खरनि दंखो फेमिलि तो बेलाय सुख जाया जिन बरक तो बरक सुखबा तो मैक्सिमाम बरकनो कंडीशन हामियामा बिनि उमर खा प्राय 50 अमहायरो अजराबो नखुं खलां याखारि खलां थांखा मानेनो नखुं गार्जेन खरै अमहारो प्राय बिरमान नख फाइखा गबो तो बेलाय सिनि बखाव नांगनि क तै जोंबो अमनो बिनि कंडोलेंस सर्विस रगो जिन पार्टी नेंगै जों जे मानसिजों सुबा नाम तो साइमनियाको अमनो जदिव हापानि हते कुनो एक्सट्रा सुबिदा माखायतो जों चेष्टा खाइ दङ काम खाइमा जों बिन नंबर कक सालायनाय तै अरो जे गाना गिना जों कक सालाया कुलाय बिनि कंडोलेंस सर्विस रग बाकी काम खाया को जों पाइ दहरिमान अबन ताइचिनि बिनि आत्मा शान्ति थों अबन चिनि वानसम तै प्रेयार खाइ पुइतो खायो अबनि बागै बिनि आत्मा जाना खने तंथों शान्ति माने तंथों तै बिनि नख नखुङो जे तंनाय बिनि बिहि तै बसा खरबुरि याखार खलांनाय थागा बनि बागै जों हठात खाइ खानावै जों अबनो चिनि कगबो जों जत मानसा बिनि जे कंडोलेंस सर्विस रगा सुबाय माने जों चेष्टा खालामनाय बेबादिनो बिनि आइथाकनि जे नायरेक माने जिनि मां नायरनान बागै चिनाव फाइजा अनरबल चिनि अ केन्द्रनि चिन बरं एमएलए बिश्वजित कलय एक्स एम बरं सिदिरुकनि अनहकने चिनारा मोसिना लिडर सुक्राम देवा तै विलेज नि चिनि चेयरमैन मेंबर जत बरकमा संबरनो लेखे खा खामानि बिसते जों पाइथां नेरमन नांलै जों बाइकला लांमा चकना बो हाइकि साइजमा जों जरा फाइ खाना फाइमोन रिपोर्ट सिनाव हायना बो हम करंखने जे प्रोग्राम थाङै बा अरनि एरियान जे बुरि रकमन लगिरन बतै बुलै थाङै थाङै फिरगै फायै बो हठात खे ऐसा खेला बल खेला नाय तमनि बजारनो हठात खे बिना उस्तुखा जों विशेष खे जरा जे जों तिप्रा सारा काबना तामनै तामन हावा बगमान जो हायरख